बर'नि मुंदांखा इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारीनि सानब्रैनि हाबाफारि लानानै परबतझरा दावबायफैनाया दिनै थुंगेबाय। नंगौ, क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमा सिंनि दाब दाब खना खनला गामिफोराव बर'नि मुंदांखा इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारीया नायगिदिंफैदोंमोन। मख'नो गोनांदि परबतझरानि आर'नाइ रादाबनि रादाब बुथुमगिरि रिजु कुमार ब्रह्म आरो बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्म आरो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि चिरन्जीब ब्रह्म बिथांमोननि हांख्रायनायाव परबतझरायाव नुजाथिफैदोंमोन डक्टर आलफ्रेड बसुमतारीया। मख'नो गोनांदि बंसिजरा मंगलाजरा आरो हारजरा गामिनि रायजो राजाफोरा बिथांखौ आर'नाइजों बरायो। लोगोसे बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ बरायनाय जायो। बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम गामियावबो दावबायफैदों आरो सारायसर बिलोजों लोगोसे ब्रह्म धोरोमनि गिबि जैग' होजेननाय थावनि बैनागुरियावबो नायगिदिंहैदों। बेजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि खेब 1988 मायथाइयाव लोब लोब रायजो राजाफोरा बाहागो लानाय बासबारि फरायसालिनि गुवार फोथारखौबो नायगिदिंलाङो। परबतझरा ओनसोलखौ नायगिदिंनायनि उनाव गावनि मोन्दांथिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै फोरमायदों इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारीया। मा आंनि गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनदों। आं माने बिदि सानाखैमोन। गोदोहाय आं खोनादों जेनेबा एसे उन्दैनिफ्रायनो परबतझरा होननाय माने हाग्राबारि, डेभेलप गैया, बेनिफ्राय लामा सामा गैया। बेथ' लामा सामायाथ' गैखायामोन, बे नंखागौमोन। बावाखै बोसोरब्रै बोसोरबासोल' जादोंदां। दाबो माने माखासेल' लामाया मोजां जादों, पाक्का पिच रड। नाथाय गोबांथार लामा दंबावो। माने दासिमबो माने ओरैबायदि हाब्रु जायो आरो अखा हायोबा। बेनिफ्राय बे ट्रेक्टर खारनाय, गारि खारनाय, माने मटर साइकेलफ्रा एबा साइकेलफ्रा एबा मा होनो बै गारि फिसाफ्रा खारनो हाया आरो साखा खब्रैफ्रा। आरो गोबांथार जायगा दङ दालाङा ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दंना, माने दंफांफ्रा सुरिजोब्बाय, ओमफ्राय औवाजोंबो गायथानाय दं। बिसोरबो माने गैखाला आरो नेक्स्ट माने अखा फैगोनाव नेक्स्ट बोसोराव जेब्ला अखानि बोथोर, अब्ला एसे अखाफ्रा बुरजा हायोबा ओरैनो माने बुखारलांखागोन आरो ओरैबायदि अबस्थाया गाज्रि। मोनसे जिनिसखौ आं मोजां मोनदों, माने दानि जुगावथ' जेन'ब्ला माने गामि होननाय बा गोथौ होननाय ओंथियानो गैया। जेब्लानाखि लामाया मोजां, माने बे टाउन जोबखा जेरावबो मबाइल नेटवार्क, बेनिफ्राय कारेन्टआथ' दङ, नाथाय मबाइल नेटवार्कनिबो एसे प्रब्लेम बाहाय। गोबांथार जायगायाव मबाइल नेटवार्कआ नाङा, कलिं खालामनो हाया, आरो इन्टारनेटआथ' सोलिखाया जायगा जायगा। बिदिनो जायगा जायगा एफा एफा सोलियो आरो माने खुनुरुखुम भिडिअफ्रा नायजायो आरो। नाथाय गोबांथार जायगायाव दासिमबो माने मबाइल नेटवार्क गैया, बेनिफ्राय इन्टारनेटफ्रा सोलिया, मबाइल नेटवार्कआ सोलियोबाबो। आरो आं मोनसे जिनिसखौ मोजां मोनबावदों, माने हाया गोजौ हाजो नालाय बाहाय आबाद मावनायनि बिराद माने पटेनसियेल दं आरो। मानसिफ्रा माने आबादजोंनो माने लाख लाख एबा खरर थाखा खामायनो हानायनि माने सुबिदा दं आरो बाहाय। मानो होनबा हाया बिराद हासार आरो हायाबो गोजौ नालाय दै लोमा। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबाय बेनो लामाना। जेब्लानाखि नोंहा लामाया गैया, नोङो आबादखौ प्रडाक्सन खालामबालाय मा, नोङो मालखौनो साप्लाइ खालामनो हायाबा, मालखौनो लांफैनो हायाबा, गोबांथार बेबायदिनो न'खरफ्रा आबाद मावो, नाथाय माने बिराद दाम खमावनो हरनाङो जिनिसफोरखौ। मा होनबा लांलाय लाबोलाय ना, थांलाय फैलाय बे मालफोर लांनायाव बिराद खस्थ' जायो। माने लामाया बिराद गोनांथि आरो। ओमफ्राय बेल' नङा, आं दा नुनायाव नुदों गोबांथार माने न'खरफ्रा बिराद मोजां। न'फ्राथ' माने आं बांद्राय माने न' गाज्रिखौनो नुवाखै। एराउन्ड 80 to 90% न'खरफोरनि न'आ दा सिमेन्टनि, पाक्का, इथानि न' जाजोब्बाय, मोजां। बेनिफ्राय आरो खोनानो मोनदों आङो गोबांथार बे ओनसोलनिफ्राय, परबतझरा ओनसोलनिफ्राय फार्स्ट IAS अफिसार जानायाबो बेनिफ्रायनो जाहैदों बर'फोरनि मादाव। बेनिफ्राय फार्स्ट डक्टर जानायाबो बे परबतझरा ओनसोलनिनो। आरो बेनिफ्राय
इन्जिनियार आरो फार्स्ट बर'नि आर्टिस्ट माने रेडिअ आर्टिस्ट गान खनगिरि बेबो माने बे पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो नीलेश्वर ब्रह्म गोबांथार मानसिफ्रा मिन्थिखायो जानो हागौ बिथाङा बिराद फेमास बर'नि फार्स्ट रेडिअ आर्टिस्ट बेबो बे ओनसोलनिनो आरो बै मोनसे आखिग्रा सावगारिगिरिबो महरगिरि ना सावगारिगिरि होनोना बर'नि आर्टिस्ट सावगारि बोग्रा बेबो माने बे ओनसोलनि जाहैदों माने ओरैबायदि मोजां मानसिया बे जायगायाव उजिदों आरो माने बे गोथौ जायगायाव थादोंबाबो सुबिदा मोनाखैबाबो आरो बुंनो थाङोबा बर'नि जांख्रिथायाबो बेनिफ्रायनो सोलिदों जाहैदों बेनिफ्रायनो स्टार्ट जादों सुरु जेरै एबसु दाजेननायाबो बुंनो थाङोबा बे पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो जाहैदों आरो जेनेबा बे डिभाइड आसाम 50-50 स्ल'गन बेखौबो बे पर्बतजरा ओनसोलनि बे बासबारि बेहाय हायार सेकेन्डारि स्कुल फिल्ड दं बाहाय जेब्ला बोसोरारि जथुमा जादोंमोन बेयो 1988 मायथाइ मोनदां बे जानुवारि दान बिनिफ्रायनो बेहाय जेब्ला कनफारेन्स जादों बिनिफ्रायनो माने डिक्लेयार खालामदोंमोन जाहैदों बे रेजुलेसनखौ आसामखौ माने डिभाइड 50-50 खालामनांगौ होननानै नोंथांमोनहाथ' गोदो गोबांथार बिदिनो खालबाहारफ्राव कारेन्ट खुन्थियाफ्राव डिभाइड आसाम 50-50 बेफोरबायदि लिरनाय नुदोंना न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि स्ल'गना बेबो बे बासबारि ना पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो स्टार्ट जादों जाहैदों दिनै आं बे पर्बतजरा ओनसोलाव फैनानै गोबांथार बेबायदि जारिमिन हिस्ट्रिफोरखौ मिन्थिनो हादों आरो बेल' नङा गुरुदेब कालिचरन ब्रह्म जोंनि बर'नि फार्स्ट ससियेल रिफर्मार बेबो बे ओनसोलनिनो पर्बतजरा ओनसोलनिनो बिथाङा जोंनि बे बर' हारिनि समाजखौ सोलायदों मानो होनबा जोंनि बर' हारिया मुगैथाव जाबायमोन जाहैदों माने दस्रा मानसिफ्रा बर' होननाय लोगो लोगो माने न'आव सोआ जाहोआ लोंहोआ जुदि खामफ्लायफ्राव जिरायोमोनबा खामफ्लायखौ सुयोमोन जाहैदों ओंखाम जायोबा बे ओंखाम जानाय जायगाखौबो माने लिरहैयोमोन जाहैदों हाजों बेफोरबायदि माने ओरैबायदि नासयोमोन जाहैदों बिदिनो अमा जाग्रा माने गाहायनि जाथि ना ल' कास्ट बेफोरबायदि मेस जाथि होननानै बेफोरबायदि माने नासयोमोन जाहैदों जाहाथे बेफोरबायदिनिफ्राय गोजान जाथों जोंखौ सिनायजाथों ना दुनियायाव बा देशआव बेफोरबायदिखौ साननानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ माने बिदि रिफर्मखौ लाबोदोंमोन जाहैदों आरो जोंनावथ' सुवा सुथिबो दंमोन बर'नि गेजेरावबो जेनेबा जोंबो गुबुन हारिखौ सानोमोन बिसोरो गोथार नङा जों बर'आनो गोथार बेफोरबायदि ओमफ्राय जानाय लोंनाय खामानियाव गैलामोन जाहैदों बर' हारिया गोदोसोनानै थाबाय दा बेफोरबायदिनिफ्राय बोखांनो थाखाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बे ससियेल रिफर्मखौ बानायनाय जादों आरो लोगोसे बे ब्रह्म धोरोमखौबो लाबोनाय जादों जाहैदों आरो बेल' नङा बर'फोरखौ मेस होननानै बुङोमोन जाहैदों मेस मानि बिदिनो मानि ल' कास्ट बा ल' ट्राइब मानि बिराद मानि मुगैजाथाव ट्राइब बेफोरबायदिमोन जाहैदों मेस सोदोबा दा बेखौ मा खालामदों साइमन कमिसन बेयो ब्रिटिश मा होननांगौ आंथ' बांद्राय माबा मिथिला बेखौ ब्रिटिशफोरनि हायार अथरिटिनो बेयो लाइजामबो गथायहैदोंमोन जाहैदों जोंखौ मानि मेस बुंनो मोना बा मेस लिरनो मोना जों बर' जोंहा टाइटेल दं बसुमतारी मोसाहारि खाख्लारि बेफोरबायदि जोंखौ बर' होननानै सिनायनांगौ जोंखौ मेस होननानै सिनायनो मोना बेबायदि मानि गथायहैदों जादों पिटिसन ब्रिटिश मानि गभर्नमेन्टनो जाय मानि खुंथाइ खालामो ब्रिटिशफ्रा मानि शिलंआव आरो गोदो जेनेबा बे पर्बतजरा बा क'क्राझार बेयो गासिबो टटेल गवालपारा डिस्ट्रिक्टसोमोन नालाय ओमफ्राय हेडक्वार्टारा धुब्रिमोन जाहैदों दा थिग बे माने धुब्रिनि खाथियावबो थानाय जाबाय नालाय बेनिफ्राय बेफोरबायदि माबाखौ ब्रिटिशफोरजों बा गभर्नरजों गभर्नमेन्ट जाय माने खुंथाइ बे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सामलायो बेजों एसे जगाजग खालामनानै मानानै बे माने डिमान्डखौ खालामनानै उनावहाय एक्सेप्ट जादों जाहैदों बिनिफ्रायसो जों दा जेसेबांखि बे आसाम एरिया ओनसोलाव थायोना जों दा बर' जों मेस लिरा नोंथांमोनहाथ' मिथिखायो वेस्ट बेंगलनि बर'फ्रा मेस लिरनांगौ बेनिफ्राय नेपालनि बर'फ्रा मेचे बेफोरबायदि दा बे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थाखाय जों दा जेसेबांखि आसामाव बर'फोर दङ जोंखौ माने मेस आइडेन्टिटिखौ जोङो फोजोबनानै लादों बेनिफ्राय जोङो बर' होननानै मिन्थिनो हादों आरो दा बयनिबो गेजेराव आङो गोबांथार खोथा बुंबावनांगौ दं ओमफ्राय बुंजोबनोथ' हाया माने गोबांथार आङो मिन्थिनो हादों आरो सोलोंनोबो हादों बे जायगायाव फैनानै
आं बेखौनो खावलायो जोंनि बे दानि माने बोलोआव थानाय सरकारफोर बा एनि जोंनि बर' लिडारफोर जाहाथे एसे इम्परटेन्स होयो बे पर्बतजरा ओनसोलखौ जाहाथे लामाखौ माने थाबैनो बानायना होयो जाहाथे बिनि थागिरिफोर जाहाथे बिसोरबो मोजां सुबिदा मोननाय बायदि थांलाय फैलाय हानाय बायदि आरो कलेज स्कुल्सफोरखौ एसे मोजाङै इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ डेभेलप खालामना होयो आरो बेल' नङा माने बेयो जोंनि बर'फोरनि जारिमिन जायगा माने टुरिजमखौ डेभेलप खालामनो हायो बे एरियायाव आरो गोबांथार हिस्ट'रिक जायगाफोर दङ आं माखासेखौ खिन्थानो हाया गोदो माने बे एरिया राजा थाबायग्रा लामाबो दंमोन जाहैदों जेब्ला कचबिहारावबो राजा दंमोन नालाय ओरैहायबो सोरबा राजा दंमोन बेजों थांलाय फैलाय गरायजों ओमफ्राय राजाफोर सिखार खालामग्रा बिदिनो गोबांथार माने जारिमिनफोर दङ आङो खिन्थाजोबनो हाया आंबो माने बाहाय फैनानैसो मिन्थिनो हादों नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि बेफोरबायदि जारिमिनखौ मिन्थिनो लुगैदोंबा नोंथांमोनहा गावसोरनो फैनो हागोन बे पर्बतजरा ओनसोलाव गोबांथार सिनियर माने गोरों गोराफोर दङ फुराना माने सिनियर सिटिजेन बेफोरजों फैनानै एसे माने सावरायफैनो हागोन आरो सोंलु खालामनो हागोन आङो बे पर्बतजरायाव फैनायनि ट्रिपआ माखासे जोंनि बे बर'नि निउस चेनेल पर्टेलफोरनि करेसपन्डेन्सफोर दङ जोंनि बे पर्बतजरा ओनसोलनिफ्राय जेरै जोंहा बड'सा दङ बेनिफ्राय आर'नाइ रादाब दङ आरो बेनिफ्राय दा बड'लेण्ड बुब्लि बेनिफ्राय दा टाइम्स नाव बड'लेण्ड ना दा टाइम्स नाव बड'लेण्ड आं बे चेनेलनि जेसेबांखि करेसपन्डेन्सफोर दङ जोंनि बे पर्बतजरा ओनसोलनिफ्राय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय मानो होनबा आङो जेबो गिदिंनो हानाय नङामोन आरो जेबो मिन्थिनो हानाय नङामोन बिथांमोनहा आंखौ लानानै गिदिंदों बिदिनो खना खनला जायगा जायगा गामि गामि बिथांमोनहा देखायदों आरो सोरजों रायलायनांगौ सोरजों रायलायनाङा सोरखौ लोगो हमनांगौ सोरखौ लोगो हमनाङा बिथांमोनहा दैदेनदों बेनि थाखाय बेयो पसिबोल जादों आरो बेल' नङा जेसेबांखि पर्बतजरा ओनसोलनि गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि अननायखौ जासिहरबाय नोंथांमोनहा जेखि गामियाव आं थाङाखै माने नोंथांमोनहा गामियैनो माने लैहोर लैहोर हिन्जाव बा जा हौवा बा जा बोराय बुरि गासिबो ओंखारनानै आंखौ वेलकाम खालामदों आरो आङो निमाहा बियो गोबांथार गामियाव आं थांनो हायाखै लेंहरदोंमोन गोबांथार गामियाबो जोंनि गामियावबो एसे फैनानै बेरायफै जोंखौबो एसे नायफै बेफोरबायदि आंखौ खावलायहरदोंमोन नाथाय समनि आंखाल आं मोनफ्रोमबो गामियाव माने सौहैनो हायाखै नोंथांमोनहा अननानै निमाहा होदो आङो माने आसा खालामबावबाय फैगोन समाव बिदिनो एसे टाइम दिरुनलायनानै बिदिनो नोंथांमोनखौबो लोगो मोनलायगोन होननानै आङो बेखौनो नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय अननायखौ जासिहरनाय जाबाय नोंथाङा नैबे दावबायनायावहाय माबाफोर जेंना जेंसिजों भुगिनांदों नामा लामा सामा थाबायनायाव जेबोथ' प्रब्लेम गैया मानो होनबा जोंहा नै फंबाय रिजु दं बेनिफ्राय जोंहा माखासे करेसपन्डेन्सफोर दङ जोंनि बे निउस चेनेल बर'नि निउस चेनेलफोरनि करेसपन्डेन्स बिथांमोनहाबो आंखौ बिराद हेल्प खालामदों आं दहायबो मेनसन खालामखाबाय बे चेनेलफोरखौ बड'सा जेरै टाइम्स नाव बड'लेण्ड बेनिफ्राय दा बड'लेण्ड बुब्लि बेनिफ्राय मोनसेया आर'नाइ रादाब बे चेनेलनि करेसपन्डेन्सफ्रा आंखौ बिराद हेफाजाब होदों आरो बेल' नङा गोबांथार मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्राबो आंखौ मदद होदों नों जुदि लं लास्टिं जानोबा ना गोबाव सम सोलिनोबा माने स्टेप बाय थांनांगौ माने गावनो खस्थ' खालामनांगोन जुदि नोङो सानसेयावनो फेमास जानो लुगैदों मालायनि बे हार्ड वार्कखौ लानानै गावनि क्रेडिट लानो लुगैदों बे माने बारा गोबाव सोलिनाय नङा माने दसे समल' सोलिगोन आरो बेनि थाखायनो माने गावआव हार्ड वार्क खालाम खस्थ' खालाम बेनिफ्राय माने स्टेपखौ माने लासैनो गाखो आरो स्टेप बाय स्टेप जेनेबा नों खेबसेनो स्टेपखौ मोनब्रै मोनबा बारखोयोबा गोलैयो होननानै गालिनानै गोलैयो होननाय दंना थिग बेबायदिनो आरो गावनि खामानिखौ गावनो माव सासे राफोद इउटुबार जानोबा माबायदि आखुथाय बा माबायदि भिडिअ बा मा रोखोम साखाफारा जानांगोन सासे सुबुङा डिपेन्ड खालामो नोङो जेनेबा माबायदि कन्टेन्ट लाबोनो बेनो सिनसियार जानांगौ हार्ड वार्किं जानांगौ बेनिफ्राय कनसिस्टेन्सिखौ बर'आवबा मा होनो माने रेगुलार जानांगोन आरो नों सब समाय बे नङाखि दिनै भिडिअ आपल'ड खालामबाय बेनिफ्राय है माथो भिउसआनो फैयासैब्रा माथो लाइक्सआनो फैयासैब्रा है माथो साबस्क्राइबारानो बारायासै होननानै उन्दुनानै थाबाय नोङो
आरो मास मोनथाम मोनब्रै जालायबाय थालायबाय सोरनिखौबा नुनानै होफिननांसिगोनलायलै होननानै आरो गोदान भिडिअ आपल'ड खालामफिनलायबाय बिदि जानाय नङा नोंहा जुदि टारगेट लाखादोंबा जेनेबा आङो दैलि भिडिअ आपल'ड खालामगोनबा दैलि भिडिअ आपल'ड खालाम जुदि सप्तायाव खेबसेल' भिडिअ आपल'ड खालामगोनबा सप्तायाव मोनसे बा सप्तायाव मोननै बेफोरबायदि मोनसे टारगेट ला आरो जेनेबा बयहाबो मोनसे क्वालिटिस थायो गावनि बे टेलेन्ट थायो बे टेलेन्टखौ देखायनो नाजा जुदि नोंहा खननायाव इन्टारेस्ट बा खननानै देखाय बा मिउजिकआव इन्टारेस्ट बा मिउजिकखौ देखाय जुदि संनाय खावनायफ्राव बिराद इन्टारेस्ट टेलेन्टेड बा नोंनि संनाय खावनाय आलदा आलदा रेसिपि देखाय बे नङाखि सानफ्रामबो नोंबो आंबो रोंखायो बेफोरबायदि नङा आरो बेल' नङा एक्टिं खालामोबा एक्टिं खालामनानै देखाय बा मोसानाय रोंगौबा मोसानानै देखाय बेनिफ्राय कमेडि रोंगौबा कमेडिबो देखाय माने आरो साइन्स एन्ड टेक्न'लजिनिबो देखायनो हायो नोङो जेनेबा एजुकेसनेल भिडिअ बा निउस आपडेट बेफोरबायदि आरो एनिमेसन खालामनानैबो देखायनो हायो बा ड्रयिं सावगारि आखिनानैबो देखायनो हायो गोबांथार बेबायदिनो आलदा आलदा रोखोमनि माने टपिकफोर दं आइडियाफोर दं बेफोरखौ माने फोरमायनो हायो बे नङाखि सोरबा सासे मा होनो जेनेबा ओंखाम ओंख्रि संनाय देखायबाय आंबो बयबो बे नङा सोरबा सासे मा होनो शर्ट भिडिअ बानायबाय बयबो शर्ट भिडिअ बानायबाय बे नङा आरो माने गावबाव टेलेन्ट बा जाय जेखौ मावनो मोजां मोनो जाय जेखौ माने खालामनो मोजां मोनो बेफोरबायदिखौ देखायनाया मोजां आरो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो हागोन नामा नायगिरि बिथांमोन माने एजुकेसनखौथ' गोबांथार मानसिया मिन्थिखायो होमबाबो आङो खिन्थाबावनोसै आं ओरैनो एजुकेसनेल क्वालिफिकेसन होनबा आङो PhD कमप्लिट खालामदों आं 2016आवनो आङो आवार्ड जादों आंनि PhD डिग्रिया बेनिफ्राय आङो इउनिभार्सिटिसाव फोरोंदोंमोन सिगाङाव आङो इउनिभार्सिटि अफ दिल्ली मिरान्डा हाउस बेनिफ्राय गुवाहाटीयाव लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिटिउट अफ फिजिकेल इडुकेसन बाहायबो फोरोंदोंमोन बेजों लोगोसे आङो 2017निफ्राय ओरैनो जास्ट मबाइलजों आङो भिडिअ बानायलाबायदोंमोन बेनिफ्राय नायदोंमोन भिडिअखौ बानायलाबायनानै ओमफ्राय मोजां मोनदों इन्टारेस्ट बा आंबो बानायनो हायो माथो आंबो रोंगौ बेफोरबायदि ओरैनो जास्ट केजुवेलि बानायलाबायनानै माने मबाइलजों बानायलाबायदोंमोन बेनिफ्राय आङो इउटुबाव आपल'ड खालामनो मोजां मोनदों नालाय आरो बिदिनो ट्राइ खालामबावबाय बिदिनो मोजां मोनलांबाय बेनिफ्राय मोजां मोनलांबाय नालाय आङो स्टाडिस खालामबाय जेनेबा माबायदि एडिटिं खालामबा मोजां जायो मा सफ्टवेयार्सफोर दङ एडिटिंनि थाखाय बेफोरखौ आङो रिसार्च खालामदों उनावहाय मिन्थिलांदों आरो केमेरानि सोमोन्दैबो मिन्थिदों माबायदि सेटिं खालामनांगौ मा केमेरा दं आरो माबायदि केमेराया मोजां ब्लगिंनि थाखाय बेफोरबायदिखौ आङो स्टाडिस खालामनानै रोंलांदों आरो नोंथाङा गुबुन जायगायाव दावबायना फैबाय नैबे फुट बजाराव दावबायफैनानै माबायदि मोनदों फुट बजारनि रांखान्थि फुट बजारनि हालोदखौ माबायदि मोनदों परबतजरायाथ' आं दहाय सिगाङावबो खिन्थाखादों जायगाया बिराद मोजां एग्रिकालसारनि थाखाय बिराद पटेनशियेल आरो टुरिजमनिबो थाखाय अनलि एन्ड अनलि माने बै कमिउनिकेसनखौ डेभेलप खालामनांगोन रड ट्रेन्सपर्ट कमिउनिकेसन बे लामानि हान्था मेला बेहाय एसे गोब्राब जायो बाहाय माने नोङो आबाद मावनानै लाख बा क्रर खामायनो हायो बिनि पटेनशियेल दं मानो होनबा बे हाया गोजौ बाहाय आरो हासार गोनां very very fertile आरो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावनो सानबावो फिटि फिल्म प्रडाक्शन बिथांमोनहा जोबोद हार्ड वार्किं बे परबतजरा ओनसोलनिनो बिथांमोनहा हाबा हुखाफ्राव प्रग्रामफ्राव एनि प्रग्राम बिथांमोनहा फट'ग्राफि खालामो आरो भिडिअबो बानायो नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फट'ग्राफि नांगौबा भिडिअ बानायोबा बिथांमोनखौ लेंहरनो हागोन बिथांमोनहा बिराद माने एनार्जेटिक यां एन्ड डाइनामिक आरो लोगोसे निजोम बसुनिफ्राय साबायखर बावनो सानबावो निजोम ब्रह्म बिथाङाबो इउटुब चेनेल दङ ब्रह्म ब्लग बिथाङा आंखौ बिराद हेफाजाब होदों आं दा बिथांनि न'आवनो हरनै जाबाय बिथाङाबो आंखौ जाहोदों लोंहोदों बेरायनायाव जेब्लायबो थाफाबाय थादों आङो गासिबो जायफ्रा आंखौ हेफाजाब होबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननायखौ बावहरनाय जाबाय